गुड मर्निं लोगोफोर आंनि मोनसे गोदान भिडिअआव बरायग्रोनाय थाग्रोबाय नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा नायनायजों लोगोसे साबस्क्राइब खालामदो आरो आं दिनै थांनो नागिरदों नेपाल हादोराव बिराद एक्साइटेड गिबि खेब थांगोन आङो नेपालावहाय दिनै रेडि जाबाय आरो आङो नेपालाव मानि थाखाय थांनो नागिरदों भिडिअखौ जोबजासिम नायलांदो अब्लानो बुजिगोन जोंना गारिया खारनो नागिरबाय दा गाखोनोसै खारबाय स्टार्ट जाबाय जोंना जार्निया इन्डिया गेट बारबाय दा आरो नेपाल गेटआव एन्ट्रि खालामबावनांगौ दं थांसै नै मानसिफ्रा एन्ट्रि खालामगासिनो इन्डिया गेट बारबाय सार बेसे गोबाव लागोन बायदि सार आंथ' थांफेराखै दा बेसे गोजानथाय लामाया आरो आधा घन्टानि लामा दंबावो आधा घन्टानि लामा दंना आरो दा एन्ट्रि खालामबावनांगौ दा मोनसे दंबावो मोनसे दंबावो ना एबार बे दालां बारबा मोनहैयो गाइखेर बेटा होननाय जायगायाव गाइखेर बेटा बेयाव नायोमोन ना गाखोनोसै दा इन्डिया गेट पास खालामखांबाय दा थांसै नै आरो बैहाय मेनावनो दङ नेपालावसो एबार एन्ट्रि खालामहैबावनांगौ गेट पास खालामबावनांगौ नेपालनि गेट दङ ओमफ्राय इन्डिया गेटखौ बारग्रोबाय सिगां गाखोनोसै नै जों दा जाजोब्बाय गाखोदो थाबनो मेंबाय दाबो मोनाखैनो आरो गेट दंबावसो नै एबार नेपाल गेट दंबावसो बे पास खालामनांगौ एन्ट्रि खालामबाय हाबबाय नेपालाव हाबबाय जोङो दा नेपालाव हाबबाय थांगासिनो नै नेपाल गेट पास खालामखांबाय गेटखौ गेट पास खालामबाय थांगासिनो नेपाल गेटनिफ्राय नेपाल हादराव फैनायनि जाहोना जाहैबाय अजित बाथौ धोरोमनि मोनसे मन्दिर गायसननायाव एबा अपेनिं दंमोन आरो दिनै बर' गामि मिसिनगर 12 आव बर'फोर मैखोम दङ मिसिनगर खालामनायनि दा मन्दिर अपेनिं खालामनो नागिरदों मन्दिर अपेनिं खालामनो नागिरबाय दा नेपाल हादराव अजित बाथौ ओरैबो हानो नागिरबाय नै मन्दिर अपेनिं नेपालाव अजित बाथौ धोरोमनि मन्दिर गोदान अपेनिं खालामनो नागिरदों दिनै 6 तारिख मार्च 2023 गोथार समबार बाराय दिनैनि बारायाव जोंनि दुलाराय अजित बाथौ धोरोमनि बुखुआरिफोरजों नारा नाथा जुजिनानै जोङो नेपाल हादराव मोनसे समायना जोंनि आखुथिलि एबा मन्दिर लुफुंनो हाबाय दिनै बे आखुथिलिखौ बेखेवनो थाखाय जों हाबाफारि लादों बे आखुथिलिखौ बेखेवनो थाखाय जोंहा जोंजों हांख्राय नामजानाय जोंनि मानगोनां बिफा सदगुरु लोगोसे जोंनि अनसुलि बिमा गुरु बिथांमोना नुजाथिफैनो हादों लोगोसे जोंनि मानगोनां बानजायगिरि चिरां जिल्लायाव थानाय बानजायगिरि आबादखुदि बसुमतारी आरो साफ्रोमबो जोंनि सनितपुर जिल्ला क'क्राझार चिरां गासै जिल्लानिफ्राय खस्थ' नाजासे नुजाफैनानै बाहागो लाफैनो हानाय गासै भक्तफोरनिसिम आंनि गोरबो गोसोनि अननाय खुलुमनायखौ बयनिसिमबो जासिग्रोनाय जाबाय जेरै बे समावहाय बे जोंनि गोथार आखुथिलिखौ बेखेवनो थाखाय
जोंनो नागारनानै लाबोजानाय पासपर्ट गुरुखौ बेखेवनो थाखाय जोङो खावलायदोङो दा बेनि थाखाय गिबियावनो बिथां जोंनि पासपर्ट गुरुखौ गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय जोंनि गथ'फोरनि रांफोरा बिथांनि बिथां सोरांसार बसुमतारीखौ गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय बेखेवनाय जाबाय लोगोसे बांसिन बिमा बिलोंनोबो गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय आङो आफानि जानानै बोरै खालामनो हाबाय आरो लोगोसे जोंहा नुजाथि फैबावनो हादों जोंनि मानगोनां सिबिथाव बानजायगिरि बिथांनोबो गांसे आर'नाइजों मान बावनानै फैनो थाखाय आं बोरै खालामनो जाबाय लोगोसे दिनैनि बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय एबा दिनैनि दुवारफोरखौ बेखेवनो थाखाय जोङो साफ्रोमबो बक्तफोरनि मदद लानानै आङो दिनै जोंनि पासपर्ट गुरुखौनो बेखौ बेखेवनानै थाखाय गुरैयै खावलायनाय जाबाय टाइजेन ट्रिखौ आरो फाइटार सकबो होनो टाइजेन ट्रिनि सिङाव थानाय चापा जिल्लानि सिङाव थानाय टाइजेन ट्रि गामियाव खुनुरुखुमैसो उनि बाथौ धोरोमखौ गायसननो हाबाय बे मन्दिरखौ दिनै खुलिनो थाखाय आखायाव जाबाय आं जेन' इसोरा बे मन्दिरनिफ्राय हाजार हाजार बे मन्दिराव हाजार मानसि दा मन्दिरखौ ओपनिं खालामखांबाय ओमफ्राय नै दा फिरफिला उरायहोनो हाबाफारि दङ दा फिरफिलाखौ उरायहोनो नागिरबाय जाहाथे बयबो फिट जाजोब्बाय नै जाय फिरफिलाखौ उरायहोनो नागिरबाय आरो दा फिरफिला उरायहोनो नागिरबाय दा बेनिखायनो गियानखौ मोननो लामा जानांगोन मानसिया साफा जानांगोन एकदम साफा बेनिखायनो गुफुर गाबजों गियानखौनो बुजायदों आरो गेरुवा गाबजों
नों जुदि गियान जायोब्ला गेरुवा गाबजों जेरै दैसे दावदैयाव गासैबो सोरगिदिं गुफुरानो बेंग्लोबनानै थायो आरो गेजेराव गोमो बुहुमबादि गोमो थायो बे गोमोआनो जाबाय दिम्ब अर्थात नोङो गियान जानानै माने सैथो गोसो बावबाय माने साधु गोसो जानाय गियान जायोब्लासो साधु जायो अर्थात गेरुवा गाबनि ओंथियानो साधु गोसो गियान जानानै साधु गोसो बावोब्ला गासैबो न'खराव समाजाव मुलुगनि बिमाखौ मागि साननानै दाथों हाबा मावनायनि सिगां मोननायनि मिजिं लानो दाथां लबैसुलानि थाखाय बाय हाजार मोनदाङा मानो गोजोननाय थाया बेयावनो गोग्लैनाङो जेखौ मावब्ला रायजो राजानि सायाव हांगार नाङो बेखौ दामाव बेरेखा मावग्राहा हेंथा मोनो नोंसोरनि मोखाङाव सोरबा आंखौ निन्दा होदोंब्ला खोमा दाहो जाय आंखौ सैखारा जानानै थायो निन्दा होयो इसोरा दाय बिजिरगोन बिसोरनि रां रुफा जोबलांनायखौ आन्दाज मोनलायनाय हाया बिसोरखौ 84 लक्ष महराव होनानै साजा होयो बे मन्दिरखौ लुफुंनायाव सोर सोर डनेट हरदों नैबे नै लिरनाय दङ नै बाहाय गलायनाय दङ अनसुंथाइ हरगिरिफोरनि बाहाय अन्थाइ खाम्फायाव राइट खालामदों लिरनानै दोननाय दङ बाहाय बे मन्दिरखौ लुनायाव डनेट हरग्राफोरनि मुंफोरा नै बिसोरो फारियै दङ नै फारियै दंजोबो नै बे मन्दिरखौ लुफुंनायाव डनेसन हरगिरिफोर आफादगिरि बे अर्किड बाथौ धोरोमनि गुरु गुरुदिना जोंनि आसाम बड'लेण्डनिफ्राय दाब दाब जायगानिफ्राय नुजाफैनाय बे अर्किड बाथौ धोरोमनि धोरोमगिरिफोर आरो जोंनि बे गामिनि गामबुरा जोंनि नेपाली कांग्रेस पार्टीनि बे वडा नम्बर 12 नि पार्टी प्रेसिडेन्ट बेबायदिनो मेचे सिबियारि आफादनि फर्मार प्रेसिडेन्ट रुपेश मेचे आं बारा बाथ्रा बुंनाय जानाय नंले मानोना टाइमा एसे दोनै सत्यनारायण बाथौ संगठननि माबायदि मोनदों नेपाल हादराव फैनानै मोजाङै मोनदों माबा जाग्रायाव बायदिसिना मोनजाबाय नेपाल बिहु नेपाल किस जायो आरो किस जायो ओंखाम फैनानै मानसिफोरालाय नै सासे थांनांगौसो जाफिनलायसै थांनांगौसो ना दा आं अपेनिं खालामखांबाय मन्दिरखौ ब्रेकफास्ट जाबाय नै जोंहा जागासिनो मानसिफ्रा जानायफ्राव आयौ नोगोर जाखायो नुवाखै ब्रेकफास्ट जादों ब्रेकफास्ट सासे लाजिबावबाय मा मेथाइ बे मा मेथाइ जोंथिंथ' मेफाल बिबुसो होनो ओमफ्राय आसान मेथाइ ना मा होनोनो जोंनि दानगारियाव आसान मेथाइसो होनो जोंथिं मेफाल बिबुसो होनोलै बे मेथाइखौ गल गलखाय आसान मेथाइ होनो जोंथिंजाय आसान मेथाइ होनो सारमोना जागासिनो नामा आसान मेथाइ जादों ना दे बाजैयालाय जाखांबाय बाजै आजा औ जाखांबाय आङो गोथाव जोंथिंथ' मेफाल बिबुसो होनो ओमफ्राय बिसिनिथिं आसान मेथाइ होनोनो जाखांबाय फंबाय जानो नागिरदों दे दाबो जाखाङा आरो बिसोरो नोगोर जाखायो नुवाखै
गारि ड्राइभारफ्राबो मोनखांफैबाय दा दै लोंसो आरो फिसाफोर मा संदों आनै बहाय ओंखाम ओंखाम मोनखांबाय बे मोननायनि सर ए नै सोरोम नागिरदों टमेट' हादों नै आबैमोन सालांदों आनै आबै भिडिअ खालामदों दादायालाय मा खालामदों खामानि एसे मावफाजा नेपालनि आंनि खाथियाव दं आरो आब' नेपालनि जोङो आब' उनाव थाहैदों दिनैसो थाहैदोंमोन आब' बिसोर बर' रोंजोबो रावबो बर' रोङि नङा नेपालनि बर' गोजाखा आरो बिसोरो रायलायनाया ओमफ्राय दस्रा जायो आरो एसे होमबाबो बुजिजोबो आरो रायलायनोबो रोङो आरो बिसोरो माने बे आबैमोननि बे आबैमोननि न' खाथियाव आरो न' गुदियावनोखा बिसिनि मन्दिराव जों बावनो उखुनियाव फैदोंमोन आबैमोननियाव दाख्लै फैदों नालाय जोङो आं सिगां फैयाखै देग्लायसो फैदों बिलाइ बिसोरो फैदों नामाथाय फंबायमोन बे जों आबैमोननियाव ओंखारो न'जों एटाचखा बिसोर फैदों मोसानो थिनदोंमोन ओमफ्राय मोसानायमोननो मोसाना मोसाजाखो मोसानो थिनदोंमोन आसामनि फैनायखौ जोंना नेपालनि बाजैमोना मोजां मोनदों ना मोना सोंदों एसे मोजां मोनगोन ना मोनाखै जोंथ' आसामनिफ्राय फैदों आसामनिफ्राय मोजां मोनदों दा जोंबो मोजां मोनदों नेपालनि बर'फोरखौ लोगो मोननानै जोंबो मोजां मोनदों थाथ'लायदो दे